बिसायख'थि खाथि सौफैयोब्ला सोरबा टिकेट बिनायनि सोरहाबा टिकेट मोननाय मोनैनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै दावराव दावसि गावजों गावनि गेजेराव जालायनाय माखासे गोबां रोखोमनि गोबां नुथायफोरखौ जोङो नुनो मोनो। फैगौ 2030 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएल पार्टिया एबसुलुट मेजरिटि सिट्स देरहासार खालामनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगोन होननानै गेरेन्टि होना बुंदों बिटिसिनि बारग' CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा। नोंथांमोननो स्पष्ट बुंनो नाङो 2023 आव इउपिपिएलआ गाव हारसिं सरकार जानो हानाय MCLA मोनगोन आरो रावखौबो लोगो लायालासिनो जों सरकार दागोन। दिनै पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे पलिटिकेल पार्टिनि सिङावनो सोरबाया टिकेट बिनायखौ लानानै सोरखौबा टिकेट मोनैखौ लानानै सोरनोबा टिकेट होयैखौ लानानै गावजों गावनि गेजेरावनो पलिटिकेलि डिबेट खालामलायनाय पलिटिकेलि दान्थे बिदान्थे खालामलायनाय माखासे नुथायखौ जों मोनफ्रोमबो बिसायख'थिनि समाव नुनो मोनो। नाथाय बे नङा जे सोरनोबा टिकेट बिना होनो थाखाय सोरबाया टिकेट मोनैनि थाखाय बे थाखानाय मुवा बेसादफोरखौ बुख्रुब जोख्रुब खालामब्लानो जे प्रब्लेमा सल्भ जायो बे नङा। जायफोर सुबुंफोरा सोरबा लिडारनि जानानै टिकेट मोननाय मोनैखौ लानानै सोरनोबा टिकेट होनांगौ होनाङाखौ लानानै दिनै माखासे थाखानाय मुवा बेसादफोरखौ बुख्रुब जुख्रुब बुफाय जोफाय खालामनानै बेफोरबायदि माखासे जाथावथाय नुथायखौ रायजो राजानि सिगाङाव नुहोदोंना बै माखासे सुबुंफोरनि थाखायनो बै पलिटिकेल पार्टिनि जा मोनसे गोथार सानस्रि सोदोमस्रि जा गोथार मोनसे इमेज बे गोथार इमेजाव पलिटिकेलि एसेब्लाबो गाज्रि गोहोम खोख्लैयो। दा दिनै जायफोर सुबुंफोरा सोरनोबा टिकेट बिनाय सोरनोबा टिकेट होनांगौनि थाखाय बेफोरबायदि माखासे जाथावथारै जाथायखौ सोमजिहोदों बैफोरबायदि साफ्रोमबो सुबुंफोरा मोनसे पलिटिकेल पार्टिनि थाखाय जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि थाखाय पलिटिकेल सिस्टेमावनो जेबो इम्पर्टेन्ट नङा आरो बेफोरबायदि आखुनि जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बे केरेक्टारनि जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बैबायदि सुबुंफोरखौ पलिटिकेल सिस्टेमानो जा बा नन पलिटिकेल सिस्टेमानो जा बेफोरबायदि आखुनि सुबुंफोरखौ जों जेरावबो बाहागो लानो सुबिदा होनाङा। खारन बेफोरबायदि सुबुंफोरानो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंल' नङा जायखिजाया सिस्टेमनि गेजेरजों गावबा गावनि माखासे सुबिदा बाजिनि थाखाय जों रायजो राजानि गेजेराव माखासे गुबुंले बारहावाफोरखौ सोमजिहोयो आरो रायजो राजाखौ मोनसे असान्ति थासारियाव थाहोनाय मोनसे प्लेटफर्मखौ बिसोरनो सोमजिहोयो। बेराफारसेथिं बिटिसिनि बारग' CEM मानगोनां प्रमद बर' बिथां बुंनाय बाथ्रा जे फैबाय थानाय 2030 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएल पार्टिया एबसुलुट मेजरिटि सिट्स देरहासार खालामनानै 2030 मायथाइनि गेजेरजों बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दागोन। दाहैनोबो हागौ गेदेर बाथ्रा नङा। नाथाय BPFआनो जा इउपिपिएलआनो जा बा आदार्स पलिटिकेल पार्टिफोरानो जायाथों मानो दिनै माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ देरहा होयोब्ला बै माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ गभर्नमेन्ट रुलिं खालामनायसिमहालागै जुदि थुलुंगा होयोब्ला गासै रायजो राजाफ्रासो गावबा गावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ थुनानै सापर्ट होयो थुलुंगा होयो। गाबोन समफोर जुदि रायजो राजाफ्रा इउपिपिएल पार्टिखौ जुदि लुबैयोब्ला इउपिपिएल पार्टियानो देरहासार जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगोन आरो जुदि लुबैयाब्ला रायजो राजाफ्रा जाय पार्टिखौ लुबैयो बे पार्टिनिनो सापर्ट खालामनानै बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय थुलुंगा होगोन। नाथाय मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया बेसो बे जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो रुलिं खालामाथों मानो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकेलि रायजो राजाफोरखौ जेरैबायदि अनसायनांगौ रायजो राजाफोरखौ जेरैबायदि पलिटिकेलि अनसुंथाइ हेफाजाब होनांगौ जेरैबायदि रायदावनांगौ जेरैबायदि सन्मान खालामनांगौ बै इम्पर्टेन्ट माखासे बिथिंफोरखौ नोजोर लाखिनानै जाय पलिटिकेल पार्टिया पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों खामानि मावलांगोन जायफोर पलिटिकेल लिडारफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों नोजोरथि लाखिनानै बाथ्रा बुंलांगोन बै लिडारफोर आरो बै पलिटिकेल पार्टिया जेब्लायबो पलिटिकेल पार्टियाव स्टेन्ड खालामनानै पलिटिकेल रुलिं खालामनो हानाय मोनसे इन्जयमेन्टखौ अरायसम मोनबाय थागोन। बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे गावबा गावनि नैबे मोनसे बेसेन गोसा भटआ बेसेबांनि मैल्य बेसेन गोसा बेखौ गासिबो साफ्रोमबो रायजो राजा आफाद बिदा फंबायमोना मिथिबाय। आरो मोनसे बाथ्राखौ गोसो होना खोनासं BPFनिफ्रायनो जा इउपिपिएलनिफ्रायनो जा
रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भट्स लानानै लिडारनि आबुं महर मोनखांनायनि उनावहाय जाय लिडारफोरा गावबा गावनि आंखालनि थाखाय गावनि पार्टिखौ एंगारनानै गुबुन पार्टियाव थाङो आरो बै पार्टिनिफ्राय बै पार्टिसिम दालाय बास्लाय बान्दरफोर बायदि जों रायजो राजानि सिगाङाव फावथिना नाटक दिन्थियो बै लिडारफ्रा जायखिजाया पार्टिनियानो जायाथों मानो बै साफ्रोमबो बान्दर बायदि दालाय बास्लाय बेनिफ्राय बेसिम फावथिना ड्रामा दिन्थिग्रा साफ्रोमबो लिडारफोरनो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना नैबे गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै थुलुंगा दाहो सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा मिथिबाय बे पलिटिकेल सिस्टेमा रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा बेयो जाबाय गासै रायजो राजा आफा बिदा फंबायमोननि गासै रायजोनि बियो सम्पति बेखायनो रायजो राजाफोरनि सिस्टेमखौ थिग गोख्रों मोजां सिस्टेमाव स्टेन्ड खालामनो थाखाय जोंनो सासे गोख्रों सासे मोजां सासे स्ट्रं मेन्टेलिटि गोनां लिडारनि जों रायजो राजानो गोनांथि जायो नाथाय जेब्ला सासे लोरबां आखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल सिस्टेमखौ रुल खालामफैयो अब्ला समाव रायजो राजाफोरखौनो जाम्बा जाम्बि खालामो रायजो राजाफोरनि बेसेनखौनो सिगाङाव फालांगि खालामनानै गावबा गावनि माखासे बेनिफिट्सखौ बिसोरो आन्दोआव लाबाय थायो आरो गावसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ मोनहासवा बायदि मोनोब्ला फिन बै माखासे लोरबां आखुनि लिडार्सफ्रा आरोबाव रायजो राजाफोरनि बेसेनखौ सिगाङाव दोननानै रायजो राजाफोरखौनो इउसलेस खालामफिनो जाय लिडारा बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौमानि सोमावसारलांबाय थागोन होननानै खोथा होना समायखिरा लादों जाय लिडारा एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएम जिएम जानो थाखाय सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव समायखिरा लादों बे लिडारानो थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों सोरनिबा आखाइ सोरनिबा आथिं हमनानै नाथ्रोद नुथ्रोदैब्लाबो बिटिसिनि जोंनि बे बिटिसि काउन्सिलनि सिएमनि सेराव जिरायनानै 5 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय आरो बिथांनि पलिटिकेल केरियाराव थगायनायनि गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुङै गावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे गावनि पलिटिकेल पार्टिखौ स्टेन्ड खालामनो नाजानाय नाथाय बियो साक्सेसफुल जादिया मानि थाखाय रायजो राजाफ्रा हमदांनो हादों थारैनो बियो मा बुंदों आरो बिनि बुंनाय बाथ्राफ्रा रायजो राजाफोरनि थाखाय गनायथाव नंगौना नङा रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां बे माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना मोजाङैनो मिथिदों जेराव मिथिनायनि उनावहाय पलिटिकेलि थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टी गासै मोन 7थाल' सिट्स लानानै देरहासार जानो हादों जाय लिडारा सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौमानि सोमावसारबाय थागोन होननानै बुंदोंमोन बे लिडारा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गेदेरखा बुंनानै रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा बुंनो एसेब्लाबो लाजिनांगौमोन आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बहाबा बिजनि बलामगुरिनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझार सेक्रेटारियेटसिम अनलाइन डिजिटेलाइज खालामनायनि बाथ्रामोन दा बिजनि बहाबा बलामगुरि एरिया दंमोन ना दा बेनिफ्राय बिटिसि सेक्रेटारियेटहालागै डिजिटेलाइज जागोन ना जायाखै बेखौ बै बिजनि बलामगुरि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनासो मोजाङै मिथिसिगौ आरो गोबां रोखोमनि गोबां थगायनाय बाथ्रा नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि